हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे चेनेलाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। थुदो अब्ला भिडिअखौ जागायनोसै। दायो जों थांनो ओंखारदों दुबुलियाव। खोथिया फोदों आरोना जोंहा बेहाय खोथिया लांदों। इजा नायनाय खनसे आंनिनो बेबो नाङा आरोना बे। थुदो थांनोसै थु। बेगालफोराव ना मोनो आरोना दैनि दिनाव बिराद ना मोनो आरो इजाबो दङ सिगाङावबो दंबोयो आरो बेफोर गालफोराव ना मोनो बेफोरखौ मोनो पेना दं आरोना जारपेना ना मोनो आरो बे जोंनि गामिनिनो हस्पिटाल बेहाय गोबां मानसिफोर फैयो आरोना। बाप बे भिडिअ'ल' थाबायनो हागोन ना हाया आंलाय। जेन तेन थांगासिनो दं मोनहैथारसिगोन। दै दं बेहाय गाहायाव दै दं। जे होब्ला ना मोनगोन नामा? जेन तेन हाबथारसिगोन थाबायनो। जेन सफैबाय बिराद गिदों आं। सासेया मालाय जिया जादि फैदों नै खर'याव गामला दङ खोथिया फोदों आरोना। खोथिया फोबाय मानसिफोरा हालेवजोब्बाय आरो साननैसो थानानै माइसो गायजोबसिगोन मालाय मानसिफोरा। बेवायाबो माला हनै जोंहा खोथिया फोगासिनो दं आरो हनै जासिम खालामदों। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय आरो नोंथांमोनखौ अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।